दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बे बाथ्राखौ जोबोद गोजोननायजों फोरमायगोन। मानोना दैख्रुं खुंगुर जितु बसुमतारी, जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जांख्रिथायारि देंखोगिरि होननानै बिथांखौ फोसावबाय। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे हाबाफारि बायदियै बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौनि मोनसे आयदा हिसाबै देंखोआवबो जिहेतु जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय, बे जांख्रिखांनाया लाबोनो हायो। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो जथुम्माफोराव जिहेतु जांख्रिथायारि देंखोगिरिनि मुङाव मोनसे देंखो मुसेनिथाम जितु फालिनाय जायो। बे फालिनाय हाबाफारियाव जिहेतु जोंनि गासै उन जोलै, जोंनि लाइमोनफोरा बिथांनि जे बिहोमा बायदियै जे बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननांगौआव जिहेतु देंखोआवबो मोनसे रोंखा राखा हिसाबै जिहेतु जोङो बेबायदि हिसाबै दावगालांनो हायो। बिनि बागै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे दैख्रुं खुंगुरनि 6थि जे थैनाय सानजों लोब्बा लाखिनाय जोङो बेखौनो हामलायगोन जे साफ्रोमबो जोंनि उन जोलै जे लाइमोनफोरा आरो लोगोसे जोंनि गासै बर' हारिनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा जे देंखोगिरि दैख्रुं खुंगुर बसुमतारीनि जिहेतु बिहोमाखौ गोसोखांनानै बयबो जेब्लायबो जों आवगायबोगोन आरो जाथियाव गमामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सान्थौ, जे बुहुमाव गेरेमसा हारि गायसननाय, बेखौ आगानसेब्लाबो जोङो बिथांखौ गोसोखांनानै जोङो मावलांनो हागोन। बेखिनिखौनो मिजिंथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानाव बयखौबो दिनै हामलायो। बेथ' बुनसुनि हाबाफारिया जे रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायगासिनो दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि सोमोन्दै, बिजोंनि सोमोन्दै जे जन्म जाजेननायनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादा अखल रावनि खोथाखौल' जोङो सानाबालासिनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गारजेननि रलखौ बेथ' बुनसुनि हाबाफारिया जे रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायगासिनो दङ। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि सोमोन्दै, बिजोंनि सोमोन्दै जे जन्म जाजेननायनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादा अखल रावनि खोथाखौल' जोङो सानाबालासिनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गारजेननि रलखौ लानानै जे खामानि मावबोदों। आरो बे बाथ्राया दिनैनि मानगोनां दिपेन बर' दैदेननाय एबसुनि बाथ्राल' नङा। एबसुआ जन्म जाजेननायनिफ्रायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि, थुनलाइनि, हारिमुनि, रांखान्थिनि, समाजखान्थिनि, आबाद बिथिङाव, हारिमु बिथिङाव जे जौगानाय लाबोनो थाखाय जिरायनाय गैयाजासे अहरह खामानि मावबोदों। बे बाथ्राया जों दिनै जाहिर खालामनानै लानाय बाथ्रा नङा। आरो जायफोर दिनै जे राजखान्थिनि मोनसे हावायाव, बाराव बिथांमोना जन्म जादों, राजखान्थिनि हावायाव बिथांमोना जन्म जानानै जे सोरबा बबेबा मोनसे राजखान्थिखौ फोथांनायनि, एबसुखौ बरनाम होनायनि, सरकारखौ बरनाम होनायनि ब्लेमाव जे खामानिफोरखौ मावदों, बे बाथ्राखौथ' रायजो राजाफ्रा जथेस्थ' मिथिगौ। मैया दाख्लैसो बनसु थामहिनबा राजखान्थिनि जे हावायाव जन्म जानाय जे बिथांमोना एबसुखौ ब्लेम होनाया जे बेसेबां गोथौ जेरै दैनि जे ना, बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा जथेस्थ' मिथिगौ। दिनै नोंथांमोना नाय, दुलाराय बर' फरायसा आफादा रावनि, थुनलाइनिखौ लानानै जे गासैबो जे समफोरावनो जे हाबा मावबोदों, बर' थुनलाइ आफादजों सोमोन्दो लाखिनानै जे रावनि बिजोंनि थाखाय दिनै सरकारजों दिनै रावखौ बोरै फोथांनांगौ बिनि थाखाय जोङो जयै खामानि मावबोदों। बे बाथ्राखौथ' बयबो मिथिगौ। दा दिनै पस्टार लिरनायनि बाथ्रायाव बा नोङो बबेबा मोनसे दखान सहरनि बा नों अफिसाव लिरनायनि बाथ्राखौल' सानाबालासिनो बनसुआ मानो बे बाथ्राखौल' सानदों? हानोबा बिथांमोना जोंनि ग्रेटार इन्टारेस्टआव, जाथिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बिथांमोना खामानि मावनांगौ। बे बाथ्राखौ जोंबो बरायगोन। नाथाय राजखान्थिखौ लोब्बा लानानै, राजखान्थिनि मुलाम्फाखौ नोजोर बोनानै एबसुखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसे सरकारखौ सोंखारिनाय, बबेबा मोनसे आफाद, दल, संगठन, दिफेन बर'खौ रायनाय, बेखौ खालामाबालासिनो जों खावलायगोन जे बिथांमोना बर' हारिनि आदर्शखौ, सानस्रिखौ बिथांमोना सानमारनानै खामानि मावदोंब्ला बिथांमोना गमामा सोरखौबा सोंखारियाबालासिनो, एबसुखौ मुं खारियाबालासिनो जाथिनि थाखाय बिथांमोना खामानि मावलांबाय था, जों बेखौसो हास्थायो। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादा सोरनिबा बुंनाय, सोरनिबा माने सोंखारिनायखौ जोंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधान दं, दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजा दं, आफाद दं। बे संबिधान मथे जोङो बर' हारिनि थाखाय मावलांगोन आरो बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा आवगायलांबाय थागोन। दैख्रुं खुंगुर बसुमतारी, जायखौ जांख्रिथायारि देंखोगिरि बिमुं होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा,
बिथांनि द'थि दिनै थैनाय सान आरो बे सानखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बोसोरफ्रामबो फालिबोबाय थादों आरो देग्लायबो बेबादिनो दिनैनि बे हाबाफारिखौ बानजायदों। बिथाङा 53 बैसोआव रुंसारि जादों। केन्सार बेमाराव गोग्लैनानै बिथाङा जिउ गोमानो गोनां जादों। बिथांखौ जोङो फाहामनो नाजालायदोंमोनब्लाबो खिन्थु जोङो बिथांखौ जोङो फाहामनो हायाखिसै। अबथिरा बिथाङा रुंसारि जालांबाय। दा बिक्रम खुंगुर बसुमतारी बिथाङा थांनाय 1987निफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 10 आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव बिथाङा मैखोमै मेथाइ खननानै बिथाङा मानसिफोरखौ जावरिखांहोदोंमोन। बिथाङा जांख्रिथायारिनि मेथाइ बांसिन रोजाबोमोन आरो बिथांनि मेथाइजोंनो गोबां मानसिफ्रा थुलुंगा मोनदोंमोन सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय, हारि सिबिनो थाखाय बिथांनि मेथाइजों मानसिफ्रा थुलुंगा मोनदोंमोन। बेबायदि सासे मेथाइ रोजाबगिरि, जांख्रिथायनि मेथाइ रोजाबगिरिखौ जोङो खोमानानै लानायाव जोङो हारिहा गेदेर मोनसे खहा होननानै जोङो बयबो मोनदाङो, अनुभब जों खालामो। एबार सरकार, जोंनि जे बिटिसि सरकार, बे सरकारनिफ्राय बिथांनि जे मुसुखा बानायनाय, बे बानायनायनि थाखाय सरकारा मोनसे हाबाफारि लादों आरो बिथांमोना दायो बे मुसुखाखौ बानायहोदों जे बेखौ थाब जोङो बानायखांनायनि उनाव बिथांनि जे मांखरसालि, बे मांखरसालि आरो नङाबा बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव थानाय, सान्दामारियाव थानाय, बेवहाय फज'नायनि मोनसे थांखिखौ लादों आरो नैबे जे मांखरसालि दङ, बे मांखरसालिखौबो बेखौ फोसाबनाय, बेखौ समायना खालामनाय, बेबायदि मोनसे हाबाफारि दङ। जोङो बिथांनि जे जिउ जारिमिन, बे जिउ जारिमिनखौ जों सुजुनांगोन। गहपुरनिफ्राय क'क्राझारसिम बिथांनि जे जिउ जारिमिन दङ, गहपुराव जोनोम जानानै क'क्राझाराव बिथाङा रुंसारि जाफैबाय। गोलाव सम गुबुन गुबुन जायगाफ्राव थानानै मेथाइ रोजाबबोबाय। बे गासैबो बिथांनि जे जिउ जारिमिन, खुब खम समनि गेजेरावनो जाहाथे सेबखांनायनि हाबाफारिफोरखौ लानो हायो, बेबायदि सानलायलायनाय जादों। सासे मोजां लिरगिरि मोननो जों बेखौ दायित्व होनायनि थाखाय सिन्था खालामनाय जादों, जाहाथे बयबो गोदान जेनेरेसना बिक्रम खुंगुर बसुमतारीया सोर, बेखौ मानो जांख्रिथायारिनि देंखोगिरि बुंनाय जायो, बे बाथ्राखौ मिथिनो मोनो। दा बेनि थाखाय मोनसे राहा, बेनि थाखाय मोनसे हाबाफारि बेखौ खालामनाय जायो। जातिनि नंगुबै खामानि मावग्रा साफा साफा बिर हिसाबै जाति दानायाव, जातिखौ गेरेमसा हारि दानायाव मुखुब गावनि गोसो गोरबोजों नांनाय होनोबा बिक्रम खुंगुर बसुमतारीखौ जों रायखांनांगोन। बिथाङा बोलोजों नङा, फिजिकेलि नङा, मेन्टेलि नङा, गावनि देंखो गोसो थुलुंगानाय, बयखौबो गोजांस्रिव होनो हानाय देंखो सुजुनायनि गेजेरजों बिथाङा बर' हारिनि बा बड'लेण्ड सोमावसारनायाव हादोर सोरजिनायनि मुङावहाय, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि मुङावहाय बिथाङा मेथाइ देंखो रोजाबदों। मेल मिटिं, गिदिर गिदिर पाब्लिक मिटिं, मास गेदारिं, बेवहाय रोजाबदों। देंखो रोजाबनानै बर' हारिखौ जांख्रिखांनो हादों। बेयो दान्दिसेनो बावनानै थांजानाय मोनसे जाथाय नङा। नंखायनो बिथांखौ जोङो अबथिरा बिथाङा जिउ बावलांदोंब्लाबो बिथांनि कन्ट्रिबिउसन बा मावलांनायखौ जों बावनो हाया। सिरिस्थाय बेखौ अमर हिसाबै गोथाङै लाखिनो थाखाय जों दानि फैगासिनो थानाय इयुन जोलैफोरखौ फोरोंलांनाय बा दिन्थिलांनाय, बा जों थासान्दियाव बिथांमोनखौ बिथांनि जिउ आत्माखौ जाहाथे सान्थियै थायो, बिथाङा स्पिरिचुवेल गोहोजों जाहाथे जातिखौ मोनसे गोहो हरो, बेखौ मिजिंथिनानै जोङो बिथांखौ फुजिनांगौ आरो जों फुजिनो लादों आरो बिथांखौ जों अरायबो फुजिबाय थानो हायोबा जोबोद मोजां। बेखौ मेसेज होबाय आं जोंनि गासै बर' माहारि बा रायजो राजाफोरनो। खारन नंगुबै मावनायनि नंगुबै बेसेनखौ होनो रोङाब्ला नोंबो इयुनावहाय होजानाय नङा, जों बेखौ मिथिगौ। दा अनब्लासो अननाय मोनो, अननो रोङाब्ला अनजाया होननाय बायदि। सिबिनो रोंब्लासो सिबिजायो, सिबिनो रोङाब्ला नोंबो सिबिजानाय नङा।
नों जोगारब्ला नोंबो जोगार जागोन। दा बेनिखायनो जों बे आदर्शखौ जोङो सिगाङाव लानानै जोङो नंगुबै सेक्रिफाइस खालामनाय बे दैख्रं खुंगुर बसुमतारीखौ जोङो सिबिनांगोन। जेरैहाय बड'फाखौ जोङो बिनेस्वर ब्रह्मखौ जोङो सिबिलांदों, गालामाथाखौ सिबिलांदों, बा खंख्रा नार्जारिखौ सिबिलांदों। थिग बेबायदिनो जोङो सिबिनो नाजानांगोन।